बिटिआरानो मुङा बेसेबांबा गिदिर जों नुबाय बेसेबांबा गिदिर ओरैबायदि गिदिर बे दिनै भारतनि संबिधानाव सोसनजायासै सिमजाखाला बेखौ बियो सिमान जाबाय खारन बिटिआरबो जाबाय खारन दाथ' गभर्नमेन्ट कमिउनिकेशन भारत सरकार आसाम सरकारनिफ्राय जेसेबां लेटार बिटिआरआ बिटिआरआ जाखाबाय आरो 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं जेब्लानो जाबाय बे जाबाय बिटिआरआनो जाखाबाय बेखौथ' बिटिआर नङा खारन बिटिसिआ चेन्ज जायाखै बेखौ रावखौबो थगायनो नाङा बिटिसिआ बिटिसियैनो दं बे भिडिअ क्लिप्सफोरखौ मानो दिन्थिदों आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों गासिबो खोथाखौ स्पष्टयै फोरमायलांगोन आरो माखासे पोस्टार पोस्ट दङ बेफोरनि सोमोन्दैबो आरो थांनाय 2020 मायथाइयाव UPPL हानजाया माखासे इलेक्शन मेनिफेस्टो गोबां बायदिसिना फोसावदोंमोन बेनि रिलेटेड आरो बायदि बायदि नोंथांमोनजोंहाय नैबे भिडिअआवहाय स्पेशली जोबोद इम्पोर्टेन्ट पॉइंट्सनि सायाव नोंथांमोननो आङो माखासे आपडेटखौ दिनै होगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं मा सानदों आरो दिनैनि प्रेजेन्ट थासारिया थिग माबायदिहाय सोलिगासिनो दङ बेजोंहाय गोरोबलायो ना लाया जाखिनि खोथा 2020 गोदान सरकार गोदान सुक्ति बे स्टार्टिंनिफ्राय दिनैसिम मा जाबोखो मा मोनखो मा खोमाखो आरो माबे लामाजों जोङो हान्थिगासिनो दङ बेफोरनि सोमोन्दै गासिबो नैबे भिडिअ कभार खालामगोन बेफोरखौ सावरायनायनि सिगां लास्ट मोनसे क्लिप नोंथांमोनजोंहाय शेयार खालामबावगोन ইলেকশন হব কথা কলো 2 নম্বর কথা বিটিআর চুক্তি পথে তার মাত ফটকা ফুটালে বিটিসি এই সেঙ্গাপুর যিমান আছে UPPL আর বিজেপি ফটকা ফুটালে 40টার পৰা সিট বলে 60টা হব 60টা হব 60টা Interesting ना बिटिआर मुङै सुक्ति जाजेननायनिफ्रायनो माने थाद'लायै जेराव मेरावनो रंजानाय बमा बेरहोनाय माने बै दिवाली क्रिसमास बायदिसिना फोरबोफोराव क्रेकार्स बे बमाखौहाय बेरफुहोनाय माने रंजानाय बेखौ जों नुयो मोनसे एनाउन्समेन्ट मोनसे फिसा लेटार गांसे सफैब्लानो बेहायबो माने रंजानाय जों नुयो गोबां अफिसफोरावहाय दा बे लै सै प्रमद बर' गो बेक विल्सन हाजदा गो बेक माधव चेत्री दालालि न चलिब होननाय बाथ्राफोरा आरो बिटिआरआ अलरेडि फैखाबायनो मानव गेदेर जोंहा उरखावगोरा बिथां केबिनेट मिनिस्टार बिथाङा बुंदों दिनै बिथाङा रोखा फोरमान होदों निजैनो खुगाजों जे बे बिटिसिआ दासिमबो बिटिसियैनो दं बिथांनि बे बुंनाय दा रनजित बसुमतारी बिथांनि बुंनाय मोनसे बाथ्रा दंबावो आरो बिटिसि माने फासनयसिमनो बिटिआर माने गहपुरसिम दा गहपुरसिम बिटिआरआ जाबायब्ला गेजेराव जितु कन्टिगुअसनि बाथ्रा आं अलरेडि मोनसे भिडिअहाय फोरमायलांबाय बे गेजेराव जे थालांनाय बे फरेस्ट जितु 300-400 किलोमिटारनि डिस्टेन्स जि गेप दङ बेखौ बारनानैसो दा माखासे गामिखौ सोसननायनि बाथ्रा बेबो
नटिफिकेशना माबेनिफ्राय ओंखारदों जिहेतु जोङो मिथिगौ रोखा जे बिटिआरआ भारतनि संबिधान मथे गनायथि मोननाय नङा बेनिबो मोननै मोनथाम भिडिअ आं अलरेडि होबाय स्पष्टयै नोंथांमोना बेखौ नायोब्ला बुजिगोन जिहेतु कन्स्टिटिउशनेलि प्लेन ट्राइब कन्स्टिटिउशनेलि गनायथि मोननायानो जाहैबाय बिटिसि 2003 मायथाइ समाव जितु जानाय दिनै बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं 2025 मायथाइयावहाय नै फैगौ मास मोननैनि उनावनो जानोसै दा बेवहाय बिटिसि निसो इलेक्शन जानो थांगासिनो दा गोबां खोथा नोंथांमोना बे क्लिप्सफोरखौ बिथां दे बुंनाय आं जाखिनि क्लिप्स दिन्थिनाय बे जाखिनि पइन्ट्स ना बेखौ बुजायाब्लाबो नोंथांमोना बुजिनो हाखासिगोन थेवब्लाबो माखासे पोस्टार दंबावो आं जेतु नोंथांमोननो शेयार खालामगोन बेखौबो फारि फारि आं फरायथिनानै होनि इलेक्शन खाथिब्ला नै दा इलेक्शन जानोसै सिगांबो 2020 मायथाइ बिटिआर सुक्ति जालांबाय बेनि उनाव इलेक्शन गेलेबाय रिजाल्टआ माबायदि जाखो जों मिथियो 11 UPPL 9 BJP नि आखायाव थांबाय ओमफ्राय बाकी 17 आ BPF नि आखायाव फैबाय मेजरिटी हिसाबै GSP हिसाबै मोनसे कांग्रेस हिसाबै मोनसे बेबायदिहाय थांनाय 2020 मायथाइनि इलेक्शना जालांबाय स' ओभारअल जोङो रिजाल्टखौ अलरेडि मोनथिखाबाय बिनि उनाव आसाम एसेम्ब्लियाव 50-50 होनजायो गेजेरावहाय बाय इलेक्शन माखासे जालांबाय कैंडिडेट बबेबा समस्थियावहाय कैंडिडेटखौ लांखारनाय मुहूर्त समाव हर्स ट्रेडिंग बायदिसिना जानायबो जों नुबाय थेवब्लाबो तामुलपुर जिल्लायाव ओरैबायदि भट मोननो हादों कैंडिडेटआ हरसे सिगांनो माने गोमानानै थादों माने लांखारबाय दा थेवब्लाबो बिथांमोना दिनै जायफोर लांदोंमोन जायफोर थांदोंमोन थांग्राया दासिमबो बिजेपिआव दं जानांगौ बिजेपिआ जितु लांदोंमोन नाथाय दिनै रायजो राजाफोरा बै समाव कैंडिडेट थानायमोनब्ला हयथ' बेनि पिक्चारा आलादा जागौमोन बेखौ रायलायगोन उनाव दा खोथाया फैदो इलेक्शन खाथिब्ला जोंनि माहारियारि आफादा जोबोद एक्टिभ जायो जोबोद एक्टिभ जायो बे नंथारगौ बे थार बाथ्रा जोङो नुबोबाय बायदिसिना हाबाफारि लानाय इलेक्शन खाथिब्ला दिल्ली दावबायहैनाय बहाबा धरना होनाय माबा रेली लानाय माबा मार्च खालामनाय बायदिसिना प्रग्राम माने बिदियावहाय गोख्रों जायो जोंनिया जाय बिथांमोना दिनै मोननै मोनथाम खावनै खावथाम जानाय पलिटिकल हान्जाफोरखौ ज' खालामनायनि बाथ्रा सावरायगासिनो दं माने बियो दिनै हाइलाइटआव दिनै फिन खनसे बेरखांदों नाथाय ज'आ जाया जिहेतु ज' जानायनि प्रक्रिया बा ज' खालामनायनि प्रसेसटा जे चेष्टाया बे जोबोद दुरबल लोरबां नुहुरदों जिहेतु बिथांमोना गावनि पजिशन गावनि बिथा आरो गावसोरनि जे आदर्शखौ थिक खालामग्रोनांगोन अब्लासो खौसेथिया फैगोन दिनै मोनसे सम दंमोन माहारियारि आफादनि खावलायनाय लेखा माहारियारि आफादनि हांख्रायनायावहाय रावबो राव बे खोथाखौ ना होनो हायामोन डिनाय खालामनो हायामोन बै समाव सोरबा बै समाव बेबायदि मोनसे इजि प्लेटफर्म गैयामोन जे गासिबो रायजो राजाफोरखौ दिनै ससियेल मिडियानि थ्रुयै इन्टारनेटनि थ्रुयै जोङो इन रियेल टाइमाव जोङो बिथांमोननो रायजो राजाफोरनो खौरां हरनो हायो फोसावनो हायो जे दिनै ओरै थोरै जोङो खालामनो थांगासिनो दङ बायदिसिना प्रग्राम अर्गानाइज खालामो थेवब्लाबो जोङो बेवहाय दिनैनि समाव माहारियारि आफादजों एब्सोल्युट मेजरिटिखौ थांनाय नुवा जिहेतु मोनसे हारिनि सिनस्रि दा मानो बिदि जाखो दा बुंबा दाय जायो खिन्थु दिनै बुंनांगौनि बायद' जाना फैदों जिहेतु बिथांमोनानो बे दिनै बिथांमोनानो सोंखारि जाथावना माखासे खामानि मावदों दिनै आल'सनानि बिसय जाना फैदों आरो बिथांमोना दिनै निजेनि प्लेटफर्मा ओरैबायदि आलाय सिलाय थासारियाव दं जे दिनै बिथांमोना पलिटिकल हान्जाफोरखौहाय बुथुमनानै खौसे जानो खावलायनायनि अबस्थायावनो गैया दा बिदि बेलायाव माखासे सोर आं बेखौ बुंनो थांला बिथांमोना बुंसोलायो जे दिनै खौसे जानायनि बाथ्राखौ उमुगा रायखांदों इन्टेनसनानो गैया आङो मोनसे बाथ्रा पइन्ट सोंनो सानो UPPL नि आफादगिरि जायैनि सिगां पलिटिक्सआव थोंजोङै बाहागो लायैनि सिगां मानाव गेदेर प्रमद बर' सारा
होसिख्राव आङो बुंनो गोसो दङ दिनै जुदि खौसेथि आरो बड'फानि आदर्शजों जे सिमां जे हास्थायनाय बेबायदि जोङो बर' हारिया मोननो लुबैदोंब्ला बै दैदेनगिरिफोरा मोननो लुबैदोंबा दिनै गाव गावनि गादिखौ गारनानै हारिनि स्वार्थआव ओंखारबोखोनानै बिथाङा बुंदों दा बे एखे कुइसनखौ आङो बिथांनिसिम सोंहरनो सानो दिनै नोंथाङा बबे मोनसे बड'फानि सिमाङा जाफुंखो बा बबे मोनसे दिनै बर' रायजो राजानि जे हास्थायनाय लुबैनाय सिमाङा दिनै जाफुंखो जे दिनै नोंथाङा बबे मोनसे अलखदखौ फोजोबस्रांखो बा बबे मोनसे अलखदनि थाखाय नोंथाङा बिसायख'थि बा पलिटिक्स राजखान्थियाव बारसोमनानै दिनै रायजो राजाफोरखौ जे आन्दलन फेज बाय फेज जालांबाय बैफोरो दिनै बिटिआर एग्रिमेन्टजों जोबफैबायमोन नामा जे कमप्लिट सल्युशना जोंनिसिम फैबायमोन नामा दिनै बिथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदोंमोन सेपारेट स्टेट आलादा रायजो डिमान्डा फुलफिल जायागौमानि खुनु कमप्रमाइज खालामा होननानै बिथाङा बुंदों दिनै जाय पार्टिखौ जिगाब रायोमोन जाय पार्टिनि माखासे दैदेनगिरि बर्तमाननि CM खौनो बुंनोसै बिथांनि सोमोन्दैबो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंथारदोंमोन जे बे हाया सोरनिबा बिफानि सम्पति नामा दिनै सारनाव सोंनो लुबैयो सारा बुंदों बिटिआरानो मुङा बेसेबांबा गिदिर जों नुबाय बेसेबांबा गिदिर ओरैबायदि गिदिर बे दिनै भारतनि संबिधानाव सोसन मुङानो बेसेबांबा गिदिर जानांगौ दिनै मुङा बेसेबांबा गिदिर रिजन नालाय जितु रिजन ना बेनिखायनो भारतनि संबिधानाव बे जिनिसा सोजायासै थेवब्लाबो बिथाङा दिनै बिथाङा जाया होननाया EM जाया MCLA जाया मिनिस्टार MLA बायदिसिना जाया दिनै थोंजोङै रायजो राजाफोरखौ फिदिं फिदा गावहा गादियावहाय जबाय दा जेन हक माखासे पस्टारफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबावो एबसुआ माहारियारि आफादा थांनाय बावैसो सम सिगां प्रटेस्ट खालामदों मानि फारसे जिहेतु 8 सिडिउलाव 90 फारियाव हाबनाय जितु राव बर' रावा देबनागिरि स्क्रिप्ट आखरजोंहाय गनायथि मोननाय 2003 मायथाइनि एकर्डनि उनाव बे जिनिसा बर' रावा 8 सिडिउलाव हाबदों जिहेतु बेनिफ्राय 2020 मायथाइयाव बेखौ आपग्रेड खालामनाय जाखो ना डिग्रेड खालामनाय जाखो आं मोनथिया जितु बिथांमोना जोबोद ससियेल मिडिया पर्टेल निउसफोराव फोसावबाय थायो जे बर' रावा 2020 मायथाइनि बिटिआर एकर्डजों आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जाबाय होनना दा बेखौ हाइलाइटबो खालामो जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सारा आरो सानैसो नेताफोरखौ जोङो बर' रावजों एसेम्ब्लियाव बेखौ बाहायनायबो नुयो मोजां बाथ्रा नेम प्लेट होर्डिं बर्डफोरावहाय जोङो बर'नि नुयो नाथाय बहा नुयो दिसपुरनि आसाम एसेम्ब्लिनि बाउन्ड्रि सिङाव दा बेबायदि अबस्था नाथाय बे आसाम एसेम्ब्लिनि बाहेराव ओंखारबोनानै बै साहा गला बै जिनि गला मैगंनि बाजार बायदिसिना बे बर्ड बे अफिस फिसा अफिसफोरावहाय मोनसेबो फेरलेबसेबो जोङो बर' रावजों लिरनाय जिहेतु एसोसिएट लेंगुवेज अफ आसाम होननानै बुंदों जों बेखौ जेरावबो नुनो मोनो आं बेवहाय मोनसे जिनिसखौ बाख्नायगोन मेबि अराउन्ड 2006-7 निफ्राय लानानै 2015 अराउन्ड बेखिनि फेसावहाय मोनसे दोहौ नुदोंमोन बर' रावखौ बिभिन्न दाब ओनसोल जायगाफोरावहाय ब्लू बर्डआवहाय बर' रावखौ मोनफ्रोमबो गला दखान फाहार अफिसफोराव बर' रावजोंहाय लिरनाय मोनसे बे सिन थांबाय दा बेवहाय एबसुआ बाख्नायथावना जिहेतु बै समाव बिथांमोना गोसो गुदुङै मावदोंमोन नो डाउट बेखौ जोबोद बाख्नायनो गोनां नाथाय दिनै जोङो बुंदों मानाव गेदेर प्रमद बर' सारनि एबसुखौ दैदेननाय समनिफ्राय एबसुआ गोख्रों जादों होनना बुंदों नाथाय जों बेवहाय
गोबां माखासे एबसुनि फारसे खहा जालांनायखौ जों नुनो मोनबाय एबसुनि फारसे रावबो राव फंसेबो बाथ्रा बुङामोन मानोना बयबो एबसुमोन रावखौबो राव बासा-बासि खालामामोन बयबो एबसुमोन बेनिखायनो स्ट्रंमोन वान भइस आरो वान इउनिटिजों जोङो माहारियारि आफादखौ थारैनो मोनसे हारिनि सिनस्रि महरै गनायोमोन दाबो गनायो नाथाय दिनै गोबां पलिटिकेलनि बेले-बेजेनि जाहोनाव दिनै किसुमान खोथाफोरा हजम जायि जाना फैदों बेनिखायनो बुंनो गोनांबो जाना फैदों दा बे प्रटेस्टआ मानो खालामदोंमोन एबसु प्रटेस्ट in various districts of Assam, BTR and BKWAC, demanding inclusion of Bodo language option in recent advertisement of Guwahati High Court. Guwahati High Court of माखासे vacancies ओंखारदोंमोन जेराव Assamese is compulsory for 20 marks होदों नाथाय बेवहाय खुनु associate official language नि खुनु option गैया नोंथाङा Assamese रों दा रों किन्तु 20 मार्क्स आसामिस लेंगुवेजाव रोंथारनांगोन लिरथारनांगोन एग्जामखौ होथारनांगोन बे कम्पालसरि बेयाव खुनु अल्टारनेटिभ बे दानिल' नङा बे बहुत एसोसिएट लेंगुवेज एनाउन्स खालामनायनिफ्राय बे हाई कर्टआव बा डिस्ट्रिक्ट कर्ट्सफोरावबो खनसे जालांबाय बेहायबो जोंनि आनखि जोंनि बिटिआर खौनो होननोसै आं बिटिआर ओनसोल सिङावबो डिस्ट्रिक्ट कर्ट्सफोरावहाय आसामिसखौ बेबायदिनो कम्पालसरि खालामना होदों दा नोंथांमोना बुंदों बिथांमोना बुङो फारसेथिं आलादा जायो फारसेथिं आलादा दा बेबायदि आपग्रेड आरो डिग्रेड जागासिनो दङ बिजिरलायदो आं गोबां बुंनो सानाखै बेनि सोमोन्दै गोबां टपिक दंबावो दाना एसे मुनमुन ब्रह्म बायदेवा बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बायदेवा मोनसे जोबोद मोजां खोथाखौ लिरना हरदों आं बेखौ बुंनो सानबाय थायोमोन बिटिसि सरकार दं प्रमद बर' दं रोंगोरा दं जयन्त दं उरखाव दं मानोलाय 40 डिग्री टेम्पारेचार 38 डिग्री टेम्पारेचार गरमाव लामा लामा थाबायनांगौनि मा दरखार मा देखायनाय जादों रायजोफ्रा बेबायदि बिथाङा मोनसे पोस्ट खालामहरदों एबसुनि सोमावसारनायखौ लानानै मोनसे मुनमुन ब्रह्मनि पोस्ट होनानै बड'लेण्ड बुब्लियाव बेखौ फोसावदों बाट मुनमुन बायदेवनि जे बुंनाय बाथ्रा आं जा बुंनो सानदों बेनो स्पष्ट बेरखांदों बेहाय जे इलेक्शन खाथिब्ला जोङो माहारियारि आफादखौ मानगिरि जोंहा दिपेन बर' सारनि दैदेननायाव दिनै इलेक्शन खाथिब्ला जोङो माहारियारि आफादखौ एक्टिभ जानायनि दिल्ली दावबायहैनाय आं अलरेडि बुंखांबाय बायदिसिना हुमखि होनाय आखरे एकर्ड इमप्लिमेन्ट जायाब्ला जोङो मोनसे सोमावसारफिनगोन होननानै थांनाय बोसोर ना बेनि सिगां बोसोरावबो बुंखांबाय आरो बावैसो 2025 मायथाइनि सिगां बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशना जाजुवाब्ला जोङो मोनसे गिदिर आन्दोलन खालामबावगोन सोमावसारफिननो बाध्य जागोन होननानै बुंदोंमोन बिदिनो बुङै थांनाय बाराव बेखौ बुंखांनायनि उनावनो दिलीप सयखिया बायदि एमपिखौ बिथांमोना गामि हाबै माहारियारि आफादनि मेल मिथिंनि नामाव रायजोफोरखौ लेङो खावलायो बुङो नाथाय बेवहाय खोथाया सावरायनाया आलादा बिथांमोना इलेक्शननि पारपसाव भट बिहोयो दा बेफोरबायदि गोबां फिसा इन्सिडेन्टफोरा थांबाय दानिया फैदो 2020 मायथाइनि बिटिआर एग्रिमेन्टनि एमओएसआव मोननैसो पइन्टखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानो जितु बावैसो गोबां एभिक्शननि नटिस फैदोंमोन बेवहायबो बर'फोरनि गोबां गामिफोरावबो बेबायदि नटिसआ गोलैहैदों दा बिथांमोना फार्स्टिं बुङो इनक्लुजननि आरो फार्स्टिं बे 300-400 किल'मिटारनि गेप जितु दङ जितु कन्टिगुवासखौहाय कमप्लिटलि ब्रेक खालामो जितु कन्टिगुवास नङाबा बियो मोनसे सिमनासिनि नङाबा बियो बिटिसिआवहाय सोसनजानायनि क्राइटेरियानो गैया दा बिदि बेलायाव बिथांमोना 61 था 41 था लिस्ट ओंखारो दिहुनो 60 था समष्टिसिम बृद्धि जाबाय होननानैबो फोसावो नाथाय बुङोसो बुङो आरो फिजिकेलि जोङो नुनो मोना बा बिथांमोननि बुंनाय रावा रज'आ बेफोरबायदि जागासिनो दङ दा बिथांमोननि एमओएस मथे माखासे जिनिस दङ आं बेखौ बुंजोबला मोननैसो पइन्ट बुंगोन आं एड्रेसिं इश्यूज कन्सार्निं बड' residing outside the BTR नि बाहेरावहाय थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ बिथांमोना कनसार्न खालामदोंमोन एड्रेस खालामदोंमोन बिटिआर सुक्तिनि दारा बा जोङो एग्जाम्पल महरै लायोब्ला कार्बि आंलंआव
बर'फोरा एसटि स्टेटासनि सोमोन्दै बिथांमोना सावरायगोन होनदोंमोन, सावरायदोंमोन होनना बुंदों, जासिगोनबो होनना बुंदोंमोन, नाथाय बेबो दिनै जानायखौ जों नुवासै। बाखि प्रोटेक्टिं द सशियेल कालचारेल लिंगुइस्टिक एन्ड एथनिक आइडेन्टिटिज अफ बड'स होनना बुंदों। दिनै जुदि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बर' रावखौ फोसावबाय, अनलि बै एसेम्ब्लि सिङावल' सानैसेयाल' बाहायनानै दिनै बाहेरावहाय ससियेलि बे जिनिसा इमप्लिमेन्ट जायाब्ला, दिनै बर' गामि गामि दिनै बर'फ्रानो बर' रायलायनो रोङाब्ला, बेनि जुदि एख' गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लायाब्ला, दिनै बर' मिडियाम स्कुल्सफोराव नांगौ बायदि फोरोंगिरि थिसननो हायाब्ला, बर' साबजेक्टखौ दिनै बर' फरायसाफोरखौ फरायनो होसोनानै जुदि जब क्रिएशन खालामनो हायाब्ला, दिनै बेफोर जिनिसा बोरैहाय चेन्ज जागोन। कालचारेल दिनै आरो बुंबावदों providing legislative safeguard for the land rights of tribal। बावैसो जोङो पर्बतजरा बासबारि ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि नुलांबाय, बे गोरोबदोंना? providing legislative safeguard for the land rights of the ट्राइबेल्सफोरनि हाखौनो बिथांमोना जर जबरदस्तियै कम्पानिनो हेन्ड अभार खालामनो नागिरदोंमोन आरो बुंबावो बिथांमोना जों फानथाराखै, लिस्टआवसो होगोन बा बेखौ लाफिननो हागोन। 99 इयार्ससिम दा बै जाय रायजो राजाफोरा प्रटेस्ट खालामदों बिथांमोना सानबैसे जोरबावगोन? बेनि उनाव आरोबा मा लेन्डनि नियमफोरा सोलायलांबावगोन आरो बे हाखौ मोनसे कम्पानिया लाखांनायनि उनावखि 99 इयार्सनि उनाव सारेन्डार खालामनाया एथ' सहज नङा। दा बेफोरबायदि रिहेबिलिटिं मेम्बार्स अफ दि एनडिएफबि फेक्शन्स, दिनै सोरबाया गदों, सोरबाया थाबोदों, सोरबाया दिनै बेलाव ओंखारनानैबो थांफिननांगौ बायदि अबस्थायाव दङ। आरो बयनिख्रुइ दुखुनांथाव बाथ्राया दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टखौ आसा खालामै 5 बोसोरा जोब्बाय। एट द लास्ट मोमेन्ट बिथांमोना दिनै गावनि निजा मोनसे राजखान्थि हानजा दानो गोनां बाध्य जादों। एक्सपान्डिं द पावार्स एन्ड फांसन्स अफ द बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि, मा एक्सपान्ड खालामो? दिनै इएमनि स्टेटासा सासे केबिनेट मिनिस्टारनि रेंकनिमोन बा केबिनेट मिनिस्टारनि स्टेटास मोनोमोन। दिनै अनलि गाव हारसिं सिइएम बिथाङाल' केबिनेट मिनिस्टारनि स्टेटासाव दं, बाखि गेथाया मोनथिया माबे स्टेटासाव दं। दिनै डिसिफोरजों सालायजायो। आरो मा बुङो? जादों होनोब्ला मोनसेल' जिनिसखौ बिथांमोना जाहोनो हादों, बेबो जोबोद गोनो गोथोनि गेजेरजों। दैट इज रिनेमिं द बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट एज अ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बेबो एखमब्ला उरखाव गोरा सार बिथांमोन बायदि केबिनेट मिनिस्टाराव थालायनाय गोरों व्यक्तिफोरानो बुङो जे बिटिआरआनो दिनैनि समाव जानो थांगासिनो दं। आरोबाव बुंबावो बिटिसिआ सोलायाखै आरो बे बिटिसिआ बिटिसिनि थागोन। दा बिथांमोनानो बिटिआर बिटिसिनि कनसेप्टआ क्लियार नङा, बेनिखायनो गोनो गोथो आरो बिथांमोना रायजो राजाफोरनो आरो बेसेबां गोनो गोथो मेसेजखौ हरबावगोन। दा बिसोर खावलायनाया रायजोआनोमोन। जोबथारनायाव अमर सिंह ब्रह्म सारनि बावैसो सिगां साननै सानथामसो सिगां होनाय बाइटमोन, बेवहाय बिथाङा मोनसे रेकर्डिंखौहाय बिआरबि ब्रादारनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बे बाइटखौ हरदोंमोन। बेवहाय बे क्लिपखौ आं नोंथांमोननो ससे दिन्थिनो नागिरदों। बे फेरेंगा सारा जोंना मा बुंदों? हाग्रामायासै थारमाने बे 3थि बर' सान्थि एकर्डखौ दिनै हाग्रामाया मा खालामदों? डिनाय खालामदों। बिटिसि माने मा? बिटिसि माने पासनै दैमा। बिटिआर माने मा? बिटिआर माने गहपुरसिमखौ बिथाङा बारायनायखौ मालाबा। दा बिथांमोनाव थारैनो कनसेप्टफोरा क्लियार जायाखै। दा बिटिसि माने पासनयनो, बिटिआर माने गहपुर। बिटिसिआ ना बले गहपुर ना बले पासनय। बिटिसिआ मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ गभर्निं बडि, जायखौ नोंथाङा दिनै सासे इएम मासियाव जनानै दं। बे बिटिसि सरकार, बे गभर्नमेन्टआ बिटिसि। नोंथाङा जे दिनै इलेक्शन केम्पेइन खालामगासिनो दं, बे बिटिसि जानो गोनां जे बिसाय देरहाखांनायनि उनाव सोर सरकार दाया बियो बिटिसिनि आन्दारावनो गभर्निं बडिया जागोन। दा बेवहाय पासनय आरो गहपुरा माबे सोदोबजों बिथाङा बुंखो? बे सासे एक्जिकिउटिभ मेम्बार जालायनाय व्यक्तिया बेफोरबायदि बुंनो समाया।
बाखि रायजो राजा नोंथांमोन जोबथारनायाव बेखौनो बुंगोन दिनैनि समाव खौसेथिनि बाथ्राखौ माहारियारि आफादनिफ्राय जे फिन खनसे रायखांफिननाय सोर बुंग्रोनाय सोर बुंग्रोआखैमोन सोरनिसिम थांदोंमोन सोरनिसिम थाङाखैमोन बेखौ नैबे मुहूर्त समावल' रायखाङोब्ला बा बिथांमोना जुदि बड'फानि मुंखौ बड'फानि आदर्श बायदि सोलियासै उमुक थुमुक होननानै बुंनो सानदोंब्ला बे एकदमबारे भुल जागोन जितु थांनाय बाराव जोङो नुबाय देग बेनि फारसे फंसेबो बाथ्रा बुंनो मोनासै बा बेनि फारसे फुथुला सावनाय बायदिसिना बिथांमोना बेबायदि खारज'खुसि लानांगौमोन जितु बड'फानि बाथ्राखौ मोनफ्रोमबो जिनिसाव मोनफ्रोमबो खोथायाव बिथांमोना दिहुनो दिनै बड'फानि मुंखौ लानानै मोनसे पलिटिकेल हान्जाया स्टेजआव रिप्रेजेन्ट खालामनानै इलेक्शन केम्पेइनाव स्टेचुखौ अपमान खालामदों बड'फाखौ अपमान खालामदों बेनि फारसे मानो फंसेबो बुङासै बेनिख्रुइ आरो दुखुसिन बाथ्रा मा जानो हाबावगौ नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनावहाय बे पोस्टार बड'फानि स्टेचुखौ इलेक्शननि फोसावदिं मेलाव बिथांमोना अपमान खालामनाय मोनसे नुथाय स' रायजो राजा बेनोसै जोबथारनायाव लास्ट बाट नट द लिस्ट आं मोनसे जिनिसखौ आरो फिन खनसे नोंथांमोननि सेरावहाय हाइलाइट खालामफिनना होनो लुबैयो dangerous corruption in agriculture department in BTR who looted 152 crores in the name of tractor supply who is the contractor Nupur Sahan बेफोरनि फारसे बिथांमोना मानो बन्द खालामो आरोबाव थांनाय बाराव जितु लेखा बिजाबखौ लानानै जानाय स्केम बेफोरबो प्रमद बर' बिथांनि UPPL सरकारनि माखासे बाखनायजाथाव हाबाफारिफोर आरो नैबे 5 बोसोराव बिथांमोननि मावनाय बिथांमोननि इलेक्शन मेनिफेस्टो होनाय 2020 मायथाइ सनाव फोसावनाय मेनिफेस्टोनि बेफोरनोमोन नामा बिथांमोननि इस्तिहाराव लिरनाया बर'आ बर'नि निजेनि हायावनो रिफ्युजि बायदि थानांनाया खननै खनथाम एभिक्शन जालांनाया अबथिरायै सोरखौबा लांखोमानानै बायदिसिना जाथाय खालामनाया दिनै मोनसे गोथार गोग्गो सरकारा 152 crore स्केम 500 थाखा रांनि बिजाबखौ 5000 राङाव बेबायदि स्केम दिनै हारिनि सिनस्रि बायदि मोनसे माहारियारि आफाद गोथार आफादखौ दिनै बिथांमोना पलिटिकल एजेन्डायाव दिनै सोसनना लानानै दिनै गुलाय गुजाय मोनसे दिनै बयजोंबो बायदिसिना बुंजानाय बायदि अबस्थायाव लाबोना दोननाया बुंगौमानि खोथा बांगौ गोबां बायदिसिना खोथा बुंनो दङ आरो बुंलांबाय थागोन सम दङ आसा खालामदों नोंथांमोना भिडिअआव बेबायदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थागोन नोंथांमोननो आङो मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन सेस्था खालामगोन आरो गेजेर गेप जादों बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय साननैसो समनि उनावहाय कन्टिनिउअसलि नोंथांमोननो माखासे गोनां आपडेट्सफोरखौहाय डेलि बेसिसआवहाय होनो नाजागोन most probably 5th August बा 6th Augustनिफ्राय जोङो बेखौ ट्राइ खालामगोन स' आसा खालामदों नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज शेयार खालामना हो जाहाथे बयबो नुयो बयबो मोनथियो जे बर्तमान थासारिया माबायदि आरो जोङो बबे लामाजोंहाय थांबा गाहाम जागोन 2025 आवहाय सोरनि सरकारा फैथावना आरो सोर फैनांगौ बेनि सोमोन्दै आरो गुवारै जोङो सावरायलांबाय थागोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' स्टे टिउन